दख'ना गोदान मोनैनि थाखायनो नों आंखौ ब्रेकआप खालामलायथानसै आरो आंनाव थाखा फैसा गैयाब्लाबो आं नोंखौ गोरबो बिखाजों मोजां मोनो नों मानो एसेबो बुजियासै नाङाबा नाङा बुंदो फस्थायनांगोन नों उनाव बिगुरा दानलायबावबायसो मा आदा गार्लफ्रेन्डजों माबाफोर दावराव दावसि जानाय बादि नुदों माथो फुरा इमोसन सोरलै नों सिनाया माया आंनि फारसे मानो नोजोर होदों नों रागानि समाव खर'आ जेबो खामानि होआलै आदा बे माब्लाबाबो थिग जाया मोनसे गोरोन्थि साननायानो माब्लाबा नोंनि जिउखौ फुरा चेन्ज खालामनो हागौ आरे फंबाय नों मा मिथिनो बिनि थाखायनो जे आं बेसेबां मा खालामदों बियो नोंनि साननायसो फंबाय जा बुंदों बेखौनो मावदोंमोन नाथाय बियो आंनि मोजां मोननायखौ बुजियासै थारैनो हिनजावफोरनि गोसोखौ मोदायाबो हमनो हामारा फंबाय खोथाखौ जा बुंदों थिगैनो बुंदों फार्स्ट लाबा माब्लाबा सोरनिबा थाखाय भाग्यआव थाया फार्स्ट लाबायलायो जेबो नङा आरे आदा एसेबां हाखु दाखु बावनानै थाङोब्ला जागोन नामा नोंसिनि मोजां मोननाया सैथोब्ला थारैनो सानसेबाबो जाफुंगोन होद बादो नों मा बुजिनो मोजां मोननायनि सोमोन्दैखौलाय आच्छा बिदिब्ला नोंनो आंनि जिउनि समायना जारिमिनखौ खोन्थानोसै आं अब्लासो नों बुजिनो सुबिदा जागोन आंना फाग्ला जाबाय नामा नों बेफोरखौ आं खोनासंनो थाखाय गोसो गैया ओरैनो खर' गरम जाना दंखायो प्लिज सिरि थादो आरे आदा खेबसे मोजां खोनासंनानै नाय उनाव मोजां मोनाब्ला दोनबानो जाबाय होद बाबायसोलां आच्छा बुं दे बुं 5 लाख बेखौ जिउआव माब्लाबाबो गोरलैयै बावनो हाया आच्छा नों आंखौ बेयाव मानो लाना फैखो आरे यार दासान्दि सासे सिख्लाया आंखौ लाइन मारिगासिनो दं आरे बार बार बुंदों बियो आंखौ मोजां मोनो होननानै आच्छा मिथिगौ ना मैया जोंनि आइया मैथाजों ना गिदिरजों संदोंमोन अब्लालाय माथो जाखो आरे नाया ना हटालखुरि गोथां जाफिननानै सारायनिफ्राय बारखोदों आरो आंजों रायज्लायफैदों फाग्ला जाखोनांगौ बिदिब्ला नों जाय खोथाखौ बुंदों बेखि फोथायजाथाव बिब्दिब्ला नों फोथायमाराखैथ' नै नायह हा ओइ मा जाखो भाई बे सिख्लायानो नोंखौ डिस्टार्ब खालामबाय थादों औलै खुब सालाखिखा आच्छा बे सिख्लाखौनो आंनो दसे सम हगारना होनो हागोन नामा आच्छा जागोन येस थुदो बिदिब्ला थ' र' नों थाथ'लाय ओइ भाइ आंनोखौ बान्ना होथारदोब्रा प्लिज अननानै जागोनलै र' हेलौ 1 मिनिट थाथ'लाय प्लिज मा नों आंखौ सिनायनाय नङा नाथाय आं नोंखौ सिनायो गोबाव समनिफ्रायनो आं नोंखौ फल' खालामगासिनो दंमोन नाथाय बुंनो जेबोखौनो साहस हायाखैमोन दिनै गोबां साहस खालामनानै बुंदों आच्छा नोंखौ बे ड्रेसजों जोबोद समायदों आच्छा नों दाख्लै इउनिभार्सेल मलाव दंमोन ना बाथ' कालारनि दख'ना गाननानै नुदोंमोनथ' आं नोंखौ हल आंथ' मिथियानो नुफेराखैनो आं इउनिभार्सेल महलखौ जाबायलै दाना ओइ हेलौ गाज्रि मोननो आदा प्लिज आं नोंखौ जोबोद फसायबाय येस जानांगौ आंनि खामानिया साक्सेस जाबाय बियो मा बुंखो भाई बियो जोबोद समायना आच्छा बिनि मुङा मामोनलाय निजिरा निजिरा दैमा निजिरा दै ओइ भाई फुरा मिलायबाय
नों आंनि थाखायसो फल' खालाम होनदोंमोन ना फल'खौथ' खालामगोन र' नाथाय नोंनि थाखाय नङा आंनि थाखायसो बिदिब्ला थ'दो न' थांसै गाबोन फुङावल' हमफिनसै थ' नै सिख्ला फैयो ओइ थानो थां नों बाइकखौ दोनना फैदो दे एक मिनिट थाथ'लाय प्लिज बेरे फैनानै डिस्टार्ब खालामनो फैलायबाय खामानि गैया नामा नोंहा नों जेबो खोनासङा गारा बहा थांनो नागिरदों सोर नों नोंनि खोथाखौ आं मानो खोनासंनांगौ खोनासं दिनैनिफ्राय आंखौ फल' खालामनाङा जुदि फल' खालामो बाथ्राया बोरैबा जागोन बेखौ हले मिथिनानै लाखा आंथ' नोंखौ सिगाङाव बुंखादोंमोन सिख्लाया जोबोद रागा खरा होनना आं बादि हिनजाव सेंग्राखौनो फसायाखै नोंखौ मालाय बोरै फसायनो नागारदो फै नागारदो नोंबो बे सिख्लाखौ फोथायनो हानाय नङा बिनि उननिफ्रायनो नों बेखौ फल' खालामासै नामा बेनो जोबथा अरे नङा बेनिफ्रायसोथ' जानोसै बिराद काहानिया नोंहाथ' बेजों खारेन्ट नांनाय बायदि जाबायलै भाइ नाथाय आंखौ बावनानै लाना फैदो आंखौ थांनो होदो भाइ नङाबा आं न'आव गोग्गोम रायजागोन अरे भाई दसे थाथ'ना कलेज गनायनि टाइम जाखाबाय फैगासिनो दं जानांगौ बियो टाइमथ' नांगोन ना बिनो नों बायदि अथ'ज' फैगोन र' हेलौ एक मिनिट दसे थाथ'ना प्लिज वार्निं होदोंमोन ना आं नोंखौ बुजिया ना मानो अब्लाबो मानो फल' खालामबाय थादों मैयानोथ' लोगो मोनदों मा मोजां मोननायनि लैथोआव गबोबाय नोंसोर बायदि सेंग्राफोरनि थाखायनो मोजां सेंग्राफ्राबो बन्दा मोनफायो ओइ बेफोरखौ मा बुंदों नों मिथिया जाहा था आं खि नोंखौ आइ लाभ इउ बुंदों ना प्रप'ज खालामदों नोंसोर बायदि सिख्लानि थाखायनो दुनिया बे हालोदाव आं नोंखौ मालाय सिख्ला बायदि सानाखैमोन आं नोंखौ साननो हनो गोरों सिख्लासो सानदोंमोन नाथाय गुबुनफोर बादिसो सरि आं बांद्राय बुंफ्लांबाय प्लिज आंखौ निमाहा होदो आच्छा जुदि जेबो नङा अब्ला मानोथो फल' खालामबाय थादों जेबो नङा जास्ट नोंखौ फसायबाय ओइ माबा मोनसे होनलांना प्लिज नोंनि फन नाम्बारखौ होलांना बेबादि सिरि थांब्ला मारै जागोनलै ओइ भाइ जानो हागौ बियो नोंखौ फसाया हेलौ बहा दं औ बेयावनो फैदो आरो खोनासं हेलौ बे हिनजावफ्राथ' बिदिनो आं बिनि खोथाखौ खोनासङो बे आंनि खोथाखौ माब्लाबाबो खोनासङा नोंथारगौलै फंबाय नों थिगखौनो बुंदों आच्छा बिनि उनाव मा जाखो ओमफ्राय बियो आंखौ थारैनो मोजां मोनो बियोथ' आंखौ फसायो नाथाय मानो मिथिया बियो जेबोखौनो बुंनो साना बेखौथ' आंबो सानो नाथाय मानो बुंनाय खालि दुखुल' होयो बाहेरायाव खुसिब्लाबो गोसो सिङाव जोबोद दुखु मोनो औ थिगखौनो बुंदों सिगाङावथ' बेफोरबायदि सिख्ला नुफेराखैमोन नागारदो भाइ नागारदो बियो नोंजों गोरोबनाय नङा आरे भाइ बेसेबांथो सैमा फाग्ला बायदि बेनि उन खारबोबाय थानो खेबसेल' सोंनानै नायदो गाव मा सानो साननो मा साननो खर' गरम दा खालामबाय थाथा आंखौ गार लामाया थाथ'ना प्लिज आंनो हो बेखौ आंनि गोनांथि बिनि थाखाय मा टाइम बरबाद खालामबाय थादों नों आंखौ गोबाव समनिफ्रायनो हेल्प खालामबोबाय ना औ लोगो हिसाबै आरो दिननिफ्राय खालामनांला नों बे हिनजावनि थाखायनो लोगोखौ नागारलायबाय मोनसे खोथा गोसोआव ला नैबे कन्ट्राया माब्लाबाबो नोंजों लोगो जाला
थाथ'ना प्लिज बेसेबांबा गोबाव समनिफ्राय फाग्ला बायदि फल' खालामबोबाय थाबाय एसेबो अननाय गैया नामा नोंहा आंबोथ' बेसेबांबा गोबावनिफ्रायनो सह्य खालामबो मालाय अननाय गैया नामा एसेबो खालि फल' खालाम बेनिफ्रायनोथ' बुजिनो हायो आं दि नोंखौ बेसेबां मोजां मोनो मा सरि आं नोंखौ माब्लाबा डिस्टार्ब खालामनाय नंला नाथाय खेबसे खोथाखौ खोनासंनानै नाय ना जास्ट 2 मिनिट थारैनो आंबो मिथिया माबोरै मोजां मोनलायो हिनजावफ्राथ' सानै हयै सासे हौवाखौनो मोजां मोनो नाथाय जों हौवाफ्रा मोजां मोनलायनाय समाव जेबोखौनो साना खेबसे नुनायावनो गोसो थोलायो जिउआव आं गोबां सुखुवा नुबोबाय नाथाय नोंखौ नुनायनि उनाव जे फिलिंस जादों बेयो नोंनि अनगा रावनिबो थाखाय नङा आंनि जिउआ फुरा सोलायबाय नों फैनायनि उनावहाय नों गोबां लोगो मोनगोन नाथाय आं बादि नोंखौ रावबो मोजां मोननाय नङा जागोन आंनि थाखायनो नों गोबां दिन दुखु बजबनांबायब्ला आइ एम रियेलि सरि आं नोंनि जिउनिफ्राय गोजानाव थांसै एसेबां मोजां मोनो नों आंखौ अब्लालाय मानो जानानै थांनो Wow, you are so lucky and thank you. नोंथांनि जारिमिनखौ खोनासङामोनब्ला आंहा जिउआव गोबां गोरोन्थि जासिगौमोन आं बिनि खाथियाव थांफिननांसिगोन फंबाय आं बेनाव निमाहा बिनांसिगोन आच्छा मोनसे खोथा सोंनो आं नों जुदि आंजों हाबा जायामोनब्ला मा जागौमोन नों थैनानै थांगौमोन नोंनिख्रुइ साबसिन हिनजाव नायनानै लागौमोन आं अ आच्छा बिदिब्ला आंनि गोनांथि गैला ओइ थाथ'ना प्लिज